सारै लांफैदोंमोन आं आसो बावलाजोब्बाय नै हेलौ लोगोफोर खुलुमबाय नार्जारी स्रांसात इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आं दिनै फुङावनो बिखुनजोनाव थांनो होननानै ओंखारबाय दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो दायो नै गय हानसां फै गय हाननो नागिरबाय आं Kimera kibre bizi. Helma tul khazana kun rakhe. Gila, terus. Ini मैगं गासिबो लांफाजोबनांगौलै जोंना बिजावनाव थांबाथाय फाग्लासो ओरै मोनजाहैया देनजारसो दा मैगं लागासिनो बोराय बुरै थांगोन नालाय एसे खामानि दङ ओंखायनो मैगं खाबाय आरो subscribe खालामना हो लाइक शेयर कमेन्ट खालाम दायो नै थांनो ओंखारबाय आजा फैहांहां
नै दायो जों थांसिगोन लोगोफोर डाइरेक्ट न'आव दायो मोनफैबाय लाजिदों नायदो बा रागा सिंसियो सालिया ना सालिया फैयाखै बहा ए